हेलो फ्रेंड्स खुलुमबाय गिबियावनो नायगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन खेबसे फरायना लाग्रोनाय जाबाय। दा नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां लानानै फैदों लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे नायलांबाय थाबानो जाबाय। दा लोगोफोर आङो मोनसे NSP स्कलारशिपनि बागैहाय मोनसे मोजां खौरां लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय। दा जोंहा मा मोजां खौरां बेनो जाहैबाय जोंहा NSP नि जायनाखि पेमेन्ट नङा होमबा स्कलारशिपनि जायनाखि पेमेन्ट बे पेमेन्टआहाय जोंनाहाय फ्रेश केन्डिडेट्सफोरना जायनाखि 2021 निफ्राय 2024 सिमावहाय एप्लाइ खालामदोंमोन नङा होमबा जायनाखि 2021 निफ्राय 24 सिमावहाय एप्लाइ खालामदोंमोन 2021-2024 सिजननि गेजेरनिमोन बिथांमोननि फ्रेश केन्डिडेट्सफोरनि स्कलारशिपाहाय दा हाबबाय आरोखि फाइनालि स्कलारशिपनि फैसाया हाबफैबाय बेंक एकाउन्टआव। नोंथांमोना बयबो चेक खालामना नायबानो जाबाय गावबा गाव बेंक एकाउन्टआव बबे बेंक एकाउन्टआव हाबदों नोंथांमोना चेक खालामना नायदो आरोखि। दा जोंना स्कलारशिपनि पेमेन्टआ बेसेबां हाबदों नोंथांमोनहा गावबा गाव नायनानै लाबानो मोनसिगोन आरोखि। दा स्कलारशिपनि पेमेन्टखौहाय माबोरैहाय जों स्टेटासखौ नायनो होमब्ला नोंथांमोनहा गावबा गावनि मबाइलजोंनो नायनो हायो आरोखि। दा नोंथांमोना मा खालामनांगोन गिबियावनो नोंथांमोना गुगोल नङाब्ला क्रम ब्राउजारावहाय फैग्रोदो बिनिफ्राय नोंथांमोना मा लिरनांगोन PFMS लिरदो ओमफ्रायहाय PFMS लिरनानै बेबायदि ट्रेक NSP पेमेन्ट्स बेबायदि देखायगोन वेबसाइटआहाय। बेबायदि फैनानै नोंथांमोना नैबेवहाय बेबायदि एप्लिकेसन आइडिखौ होदो नैबेवहाय एप्लिकेसन आइडिखौ होदो बिनि उनाव नैबेहाय नोंनि नैबे केपचा कड हरदोंना बे केपचा क'डखौ नैबे इनबक्स सिङावहाय नोंथांमोना बसायना होनानै नैबे सार्च खालामबानो नोंथांमोननि माबाखौ नुगोन आरोखि स्कलारशिपनि एमाउन्टखौ बेसेबां हाबदों। दा आं नोंथांमोननो देखायनोसै नै आं बेखौ खालामबाय आरोखि। दा नैबेहाय नायदो नोंथांमोननिया बे नैबे थांनायनिमोन आरोखि बे डिसेम्बर मासाव हाबनायमोन बिथांनिया डिसेम्बर मासाव बेसेबां मोनदोंमोन नै 8,200 बेबायदि पेमेन्ट मोनदोंमोन बे बिथाङाहाय डिसेम्बर मासावहाय। ओमफ्राय नैबेयोहाय दा मोननांगौआहाय 30,200 गोबां बुरजा पेमेन्ट नङा होमबा बेना बिथांना 30,200 बेना हाबनांगौ दं। ओमफ्राय आन्डार प्रसेसिं उइथ बेंक फर मा जादों पेमेन्ट बेबायदि देखायदोंना अब्लाबो बिथांनियाहाय पेमेन्टआहाय बेंक एकाउन्टआव हाबफैबाय आरोखि। बिथांना PFMS नि गेजेरजों DBT सिस्टेमनि गेजेरजोंहाय बिथांना बेंक एकाउन्टआव हाबबाय आरोखि। बे लासैनो आपडेट जागोन लोगोफोर नैबे लासैनो आपडेट जागोन बेयो पेमेन्ट साक्सेसआ बे देखायगोन लासैनो उनाव देखायगोन। बेयो फैसाया हाबखाबाय आरोखि ना नैबे फैसाया हाबखाबाय। दा बे आपडेटआ लासैनो जालांगोन आरोखि। दा नोंथांमोनहाबो नायना लाबानो जाबाय आं भिडिअनि डिसक्रिपसनावहाय लिंकखौ फिन होनानै दोनखागोन। नोंथांमोना सोरनि हाबखो स्कलारशिपनि एमाउन्टआ सोरना हाबाखै नोंथांमोना नायनानै लादो आरोखि। दा नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बेबायदिनो। दा जायफ्रा हाबदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय आरोखि। जायफ्रा मोनगोन लोगोफोर बावाखै मैयानिफ्रायसो सोदों लासैनो सोलांबाय थागोन फारि फारि सोलांबाय थागोन प्रसेसिं जाबाय थागोन। दा नोंथांमोना जायफोरना हाबाखै जायफोरना आपडेट जादों नोंथांमोना मोनगोन आरोखि लासैनो मोनलांगोन। दा मोनजेनबाय आरोखि फैसाया हाबजेनबाय। सोरनावबा SMS बो फैदों जानांगौ SMS फैदों आरोखि जाय रेजिस्टार मबाइल नाम्बारावहाय सोरनावबा हाबो सोरनावबा हाबा ना मा लोगोफोर SMSआहाय माने सार्भारनि एसे प्रब्लेम जायो नालाय बेनिखायनो सोरनावबा मेसेज हाबो सोरनावबा मेसेज हाबा आरोखि। दा बेनोमोन आरोखि लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां बेनो स्कलारशिपनि पेमेन्टआ नोंथांमोना मोनबाय आरोखि फाइनालि फ्रेश केन्डिडेट्सफोरनोहाय। दा नोंथांमोनाबो चेक खालामनानै लालायबानो जाबाय बबे बेंक एकाउन्टआव हाबदों। दा गोबाङानो DBT एकाउन्ट गोनाङावसो हाबदों दै लोगोफोर। नोंथांमोना DBT एकाउन्ट गोनां होनोब्ला नोंथांमोना मा बुजियो आदारजों बेंकजों लिंक गोनां एकाउन्टआवसो हाबदों बांसिनानो लोगोफोर। जायना आदारजों बेंकजों लिंक गैया बेनिया हाबाखै। DBT सिस्टेमनि गेजेरजोंसो जोंना हाबदों आरोखि। सोरनाबा पस्ट अफिसावबो हाबदों। नोंथांमोना गावबा गावनि स्टेटासखौहाय एप्लिकेसन स्टेटासखौहाय नोंथांमोना चेक खालामनानै नायदो बेसेबां हाबखो बेसेबां माखो बबे बेंकआव हाबखो नोंथांमोना चेक खालामनानै नायलायबानो जाबाय आरोखि। दा बेनोमोन आरोखि लोगोफोर दिनैनि आपडेट्सआहाय। दा बेखौनो लाबोनाय जाबाय आपडेट्स हिसाबै। दा लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक खालामदो भिडिअखौहाय आरो लोगोफोरनोबो हाजासे शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय जाहाथे बेबायदिनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोदान आपडेट्सफोर मोनबाय थानो हायो।